खुलुमबाय गोजोन फुंबिलि। इसोरा बिजोंसो रायलायगोन जाय खोनासंनो थाखाय सम होयो, सम दिहुनो। इसोरा बिनिखौसो खोनासंगोन जाय सिबिनो थाखाय, खुलुमनो थाखाय सम होयो। बे बाथ्रानिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनखो? इसोरा बिखौसो नायफिनगोन, बिखौसो अनगोन जाय इसोरखौ सिबियो, खुलुमो। बेबायदिनो नोंथाङाबो मदद मोनगोन, हेल्प मोनगोन, साबायखर मोनगोन, मान मोनगोन, सन्मान मोनगोन, देरहासार जानो हागोन। खैफोदनि समाव बयजोंबो नायफिनजागोन। जुदि नोंथाङाबो बिथांमोनखौ सन्मान होग्रोयो, नायफिनो, अनसायो, खैफोदनि समाव राहा लामा दिन्थियो, माबा मोनसे मदद खालामो आरो अनो। अननाय होयोब्लासो अननायखौ मोनफिननो हायो। बे बाथ्राखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। बेनिखायनो हे आंनि आंगो फरायसा लोगो नोंथांमोन, हे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन, नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजि। नोंथाङा सोरखौबा अनोब्लासो अननायखौ मोनफिनगोन। नोंथाङा सोरखौबा मदद खालामोब्लासो मददखौ मोनफिनगोन। नोंथाङा मोजां खामानि मावब्लासो मोजां फिथाइखौ मोनफिनगोन। नोंथाङा जुदि गाज्रि खामानि मावो, गाज्रि फिथाइ मोनगोन। नोंथांमोना अरायबो जुदि देरहासार जानो लुगैदोंबा, अख्रां दांहैनो लुगैदोंब्ला नोंथाङा मोजां खामानि माव, हेल्प खालाम, बयखौबो नायफिन, गेदेरखौ मानिनो सोलों, मोजां लामाजों थांनो नाजा, गाज्रि लामाखौ एंगारनो नाजा, गाज्रि लोगोखौ एंगारनो नाजा, मोजां लोगोखौ अनसायनो सोलों आरो अरायबो बिमा बिफानि बाथ्राखौ लानो सोलों, सैथोजों थांनो नाजा। अब्लानो नोंथाङा सानसे देरहासार जानो हागोन। नोंथाङा बे बुहुमाव सनानि हांखोजों लिरनानै गालांजागोन। खुलुमबाय।